तो हेल' लोगोफोर थांनाय साननैसो सिगां जोंनि बर' आइजो माइना बसुमतारी बिथाङा माइना बसुमतारी क्रिएटर फेसबुक सालायग्रा बिथाङा आदिबासी हारिफोरखौ रायदोंमोन। दा बेखौ लानानै वेस्ट बेंगल कलकाता वेस्ट बेंगलनि माखासे आदिबासी गौथुमफोरा जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट आरो मालबाजार थानायाव एफआइआर होदोंमोन। दा बेखौ लानानै माइना बसुमतारीया निमाहा बिबाय आरो निमाहा बिखांनायनि उनाव सासे आदिबासी सोद्रोमाया ओरैबायदि गाज्रि रावजों माने रायदों, सोदोब बाहायदों। नोंथांमोना एसे नायनानै लाग्रा, एसे खोनासंनानै लाग्रा। छापरी जाने छापरी छोड़ी किसी जाने कि तूने सिर्फ आसाम में खाली बोरो आदमी है, ठीक है। हमने का आदिवासी पूरा वर्ल्ड में है, तो पता है खान किसी ने लग देखले एक एक आदिवासी के पावर नॉनसेंस लड़े इडियट मेंटल ऐसा मेंटल जखन तो वीडियो शूट कर ले सेकारी बोल ले आदिवासी तो हमारा याद ना है, तुम लोग इधर के नहीं है, हिस्ट्री नहीं है। अरे छापरी छोड़ी छापरी जानी तो बाप का हिस्ट्री खोला रहने का हमें सरकार हमारे सरकार जगह हमने का आदिवासी माने हिस्ट्री लड़ा था तो का तोर घर का संपत्ति जो रहने का एखान पूछ ले आदिवासी के पावर देख ले एक एक है आदिवासी के पावर आड़ काठे आदिवासी एखान कभी भी आदिवासी मान के कर विरोध में उल्टा सजा नहीं बोल, ठीक है। नॉनसेंस लड़ा इडियट। खोनाबायना नोंथांमोना खोनाबायना मा होननानै बुंदों बिथाङा? दा ओरैबायदि दम आरोना। बेखायनो आं बुंदों बिनि सायावबो जों बर' क्रिएटरफोरा एक्सन लाफिननो हायो गोसो जायोब्ला। बिनि सायावबो भिडिअ बानायफिननो हायो, भाइराल खालामफिननो हायो। जिहेतु बियो निमाहाखौ बिखाबाय, निमाहा बिखांनायनि उनावबो बियो ओरैबायदि गाज्रि सोदोब बाहायदों जाय सोदोबखौ माने निमाहा बिहोनाय समाव बाहायजाया। अब्ला दिनै जोंनि बर' क्रिएटरफोराबो गिनाङा। बिथांमोना दिनै माइना बसुमतारीखौ एफआइआर होखांनायनि उनाव निमाहा बिखांनायनि उनाव ओरैबायदि बुंदों जे नुबायना आदिबासी हारिफोरनि दमखौ, जुदि खौसे जायोब्ला रावबो जोंखौ सिमावनो हाया, जोंनि खौसेथिखौ नुबायना होननानै बिथांमोना फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों। बेखायनो जोंनि बर'फ्राबो बेफोरबायदि फोरमायनांगौ, गिनानै थानाङा। मानो गिखो? दा बिथाङा गोरोन्थि खालामदों, बुंदों फंसे फंनै बाथ्राखौ बिथाङा गोरोन्थि बुंदों, नाथाय गोरोन्थि जानायखौ बिथाङा निमाहा बिबाय। निमाहा बिखांनायनि उनावबो जुदि बेफोरबायदि आरो धमकी होनानै गाज्रि सोदोब रायनानै बेबायदि बुंजायोब्ला, डाउन होजायोब्ला, बेखौ नोंथांमोना मालाय बोरै सहायना थाखो? नोंथांमोनाबो बे मानसिनि सायाव नोंथांमोना भिडिअ बानाय, बेखौ बयबो माने आपल'ड खालाम। नोंथांमोना बे मानसिनि सायाव भिडिअखौ बानाय। आं फेसबुकनि नामखौ नैबे स्क्रिनाव होना होगोन, नोंथांमोना सार्च खालामनानै डाउनल'ड खालामनानै बिनि सायाव भिडिअखौ बानाय। मिथिबायना? आं बयखौबो खावलायदों।